Tipra hastini joto tipra salo kurak bubagrani mokol mukti klaima nugui mukti yolajak khaklap bulajak khayoglajak tipra salo kurak ni bubagrano busukse central delivery ngai agreement khlainani kok tongmani fiaba salkolok nasingi tongphano tipra salo kurak ni manthai tabo bo sanimanya राजनीति हाके जे थंजागै तंसियो आबोनि बागै तिप्राहास्तिनि जतो तिप्रासा लोकुरकनि मानथाइनो सानलाइथानि जतो तिप्रासा लोकुरक फेब्रुवारि तालनि 2004 सालमारियो जतो तिप्रासा लोकुरक पालबाक्साके चबा खलाइनानि बागै ककचारका नायनि सिनि मांप्लिव दिन चौनो जे महाराष्ट्र बुसुकबार माने सेंट्रल दिल्ली रेंगे एग्रीमेंट खेनानि कक दंमानि जे साल क्लाउक मा चंनाय सिनि दंखा किन्तु बराव चौनो थंगि दंखा पॉलिटिक्स थै दंखा आबन बाय चिनी बुबाग्रा वानसुगिनायखा एकमात्र चिनी उपाय तामावनाय तिप्रासारावनि हामपान्दा तामावनाय तिप्रासारावनि भबिष्यत तामावनाय एवं तिप्रासारावनि चिनी नेक्स्ट जनरेशन नि भबिष्यत चिंता खेनो चिनी बुबाग्रा बो डिसिजन मालाखा बुं थैयासाक जरानि माने चाया नुयावैनो थांसिनाय तिप्रासाराव बाय बुं फाइट खेनाय जे बिनि साक बिनि रांमा तंसाङा आबहायके बुं जतो न साख्लै रिखा आबहाय न तिनियो चौ मा फाइका ओ जागाव हाथाय कतरो र फाइए चिनी स्ट्राइक चिनी अनसन थे बरो चौ पूरा रोड ब्लॉक थे न बरो चौ तंगैने जतो तिप्रासाराव न कुसुम माने चांग तंगनाय तिप्रासाराव न चौ कोयो चौबाय फाइदि चौबाय सापोर्ट केदि महाराष्ट्रनि वानसुमो थानसानि माध्यमो जतो फाइ महाराष्ट्र नांगौ फाइदि आं आबोनो कोयो जतो तिप्रासा सं तोनाय न जों फाइदि चिनि माइथैनो चिनि अधिकारनो जोंबो गणतांत्रिक भाबे डेमोक्रेसी वे वो जों आंदोलन थे जों चिनि माइथैनो जों दाबि खेलानाय आबोनो चिनि मूल उद्देश्य आरमी जतो चिनि तिप्रासारावनो जों कोइनाय जे रवत सुदु जों तिप्रा मथा पार्टीया जतो जेकुनो पार्टी पखेतो निनी भविष्यत तामावनाय निनी फ्यूचर तामावनाय निनी जेनेरेशन तामावनाय आबोनो वानसुगे जों सामु मातांलायनाय आंनि जों केहानि एगेन्स्ट होया चिनि माइथैनो चिनि अधिकारनो जों साइए जों मालानाय आबोसे चिनि वाइचुगो आर्मी महाराज चिनि जतोनि बुफा जतोनि गार्जेन चिनि महाराज जतोनि खासुसा बो चिन बाये बेले कष्ट बुंखा बिनि साग शरीरावनो जों नाये जोंबो बारी के खाव तो खाव माखौ तामै मले तिनिया राजबारियो बुं काहामाखे तंमै म जागाव बदिमा लामा राव फायो बुं साया नंया जोने बेले के तो खमक आमै आं तिप्रासारावनो कोयो फाइपेदि महाराज नांगौ सुनो हाब